समायना रमायना आगरजों एरनाय गोजा बे बायखोन्दा नेरसोन कसार राजानि जौगासारा नै थाखुमालायनो गेलेदों मोजां मोनथारदोंबो बेयाव फैनानै जौगासारा मोजां नांदों बेहाय हारसिंनो गेलेगासिनो दं बेवहाय फैनानै एरनाय जौगासार बाबा नै एरनायलाय जौगासारा 2 बोसोर जाबायमोन ना 2 बोसोर कमप्लिट जाबाय बेनियाबो थांनाय 11 फेब्रुवारि ओमफ्राय जोंना गोथार जुलियाबो 21 फेब्रुवारिमोन आरो 2019 मायथाइयाव जों जुलि जादोंमोन ओरैनो जारिमिनारि जायगायावनो स्पेसियेल हिसाबै आं बेरायनो फैबाय गोथार जुलिनि बोसोरारि गोसोखांथि दिनैनि बे सानाव नोंथांमोननो आं दिन्थिलांनो थाङो बेहाय माखासे जारिमिननि गोबां समायना रमायना बे खाम्फा बायखोन्दा खाम्फाफ्रा गोलैनानै दङ खुग्रा दङ इनि नुवाखै सान्थिखौ सारना लानो